ट्रेक्टर सावगारि भोट दियक ट्रेक्टर सावगारिया भोट हो ट्रेक्टर सावगारिया भोट हो यूपीपीएल लॉन्ग लेफ्ट जय यूपीपीएल दिनै दतमा समष्टि क्षेत्रीय बस्ति होननाय जायगा बावहाय जोङो राजुवा भाबै नेपाली सम्प्रदायनि संख्यानो बाहाय बांसिन बाहाय सान्थालि आदिबासि बिथांमोनहाबो दंफैयो बाहाय बर'फोरबो खाथि खालानि फैदों एखेलगे जोङो बिसायख'थिनि जे फोसावदिं बे हाबाफारिखौ लानानै बे जायगायाव फैदों आरो बावहाय जोबोद गाहामैनो जोबोद गाहामैनो रायजो राजानि थुलुंगानायखौ जोङो बाहाय नुनो मोनदोंमोन दिनैनि दिनाव ट्रेक्टराव भट होनो थाखाय बिथां बे जायगानि रायजो राजा बिथांमोना बाहाय ज' जानानै जेरैबायदि मोनसे उत्साह देखायदों बेयो जोंनि यूपीपीएलनि थाखाय जोबोद गाहाम दा बे हिसाबै आं आसा खालामो जे क्षेत्रीय बस्तियाव जे नेपाली 560टा भट दङ बे 560टानि गेजेराव मथा मथि 400 500नि गेजेराव जों भटखौ मोननो हागोन आरो बे हिसाबै जों बाहाय देरहासार जानो हागोन दतमा हिसाबै जोंहा बाहाय सोंनांगौ एबा फिननांगौनि जेबो बाथ्रा गैया बयबो नुखानाय रायजो राजाफ्रा जे जोङो दतमा समष्टियाव जाय प्रमद बर' बिथांखौ केन्डिडेट महरै मोनदों बै समनिफ्राय रायजो राजाफोरनि मोनसे उत्साह रायजो राजाफोरनि मोनसे थुलुंगा बे गासैबो उत्साह थुलुंगा आरो गासैबो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव जे मोनसे प्रश्न जे प्रमद बर' सारा बे जायगायाव फैनायनि ओंथियानो जाहैबाय गोबाव सम दतमा समष्टिया गोग्लैसोनानै थानायनि खारनाव जोङो जौगानो हायाखैमोन आरो दिनै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि फैदों प्रमद बर' फैनायनि उनावहाय जोंहा मोनसे आसा दङ जे जोंनि बर'नि बा बिटिआरनि उत्तमा हिसाबै जों जाय दतमाखौ जोङो साननानै लायो बोजबनानै लायो थिग बिदिनो बावहाय दतमा समष्टि हिसाबै प्रमद बर'आ जे मोनसे ओंथि आरो जे मोनसे सोंथि आरो जे मोनसे जौगानायनि बिथांखि लानानै बिथाङा फैदों बेखौ जोङो जथेस्थ' रायजो राजाफ्रा बोजबनानै लादों आरो बावहायनो जोङो जेरैबायदि खामानि मावनांगौ गासै खामानिखौ जोंनि मावथि बिथांमोना साखाफारा जानानै मावदों आरो जों देरहासार खालामनो थाखाय साखाफारा जाबाय जे जोंनाव गासै 53,000 भट दङ बिनि गेजेराव 45,000सो भट जायो 45,000 भटनि गेजेराव जों दिनै 25,000 भट लानानै देरहानो थांगासिनो दं आच्छा बेवहाय जयनिं हाबाफारिबो खुंफुंनाय जादों बे जयनिं हाबाफारियाव जाय बिथांमोना जयनिं जादों बिथांमोना बबेरा सान्थि दोनदोंमोन दिनै बे क्षेत्रीय बस्तिनि जे गेवलां मेल खुंनाय बे गेवलां मेल खुंनाय जायगायावनो जोंनि गासिबो बे ओनसोलाव मथा मथि 12टासो गामि दङ बे 12टासो गामिनिफ्राय बिजेपिनि गोबांथार वार्कार बिपिएफनि गोबांथार वार्कार बिथांमोनहा गासै ज' जानानै दिनै बाहाय जयनिं लाफैदों दिनै नोंथांमोननो देखायनाय जादों आरो मिडियानि थ्रुयै बिथांमोनखौ जोङो फोसावनानैबो होनाय जाबाय जे बावहाय बैग्रिगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै आवजारगुरि दैमुगुरि निज्लागुरि आरो जे बे क्षेत्रीय बस्ति खावसि बाजार दावराय गाबनाय गासैबो ओनसोलनि जेसेबां बिजेपिनि कर्मिफोर दङ दिनै जोंजों जगदान जाफैदों आरो बाहाय बिपिएफनि जेसेबां कर्मिफोर दं बिसोरबो दिनै जगदान जाफैजोबदों बे हिसाबै जों आसा खालामनो हायो जे नैबे सा ओनसोलाव बिपिएफ आरो बिजेपि मुक्त यूपीपीएलनि मोनसे थावनि जानानै थाबाय आच्छा बिसायख'थिया गेजेरावहाय साननैसोल' दंसै दा बेनि गेजेरावहाय नोंथाङा रायजो राजा मा मेसेज होगोन बेखौ मा खावलायगोन रायजो राजाफोरनि जे साननाय रायजो राजाफोरनि जे लुबैनाय बे साननाय आरो लुबैनायखौ लानानै जों मोनसे प्रतिश्रुति होदों जे जोंनि बे दतमा ओनसोलनि दतमा समष्टिनि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाफोरा जाहाथे जेब्लाबो जौगानायजों लोगोसे सुख शान्तिनि गेजेराव जिबननि निरापत्ताखौ लानानै थांनानै थानो हाथों बेखौ जोङो सानदों आरो गिबि जोङो जे मोनसे हाबाफारि लानाय प्रमद बर' बिथांनि जे मोनसे हास्थायनाय जे जोंनि ओनसोलाव जोंनि फरायफुनाय लाइमोन बे लाइमोनफोरनि शिक्षा दिक्षानि खेथ्रआव जों जाहाथे बे गथ'फोरनि साननाय हास्थायनाय बादि जों बिसोरनि सोलोंथाइखौ गोग्गोयै होनो हायो बिनि थाखाय जों दिनैसिम माने खामानि मावबाय थादों आरो सासेबो मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोनहा जों दतमा समष्टि हिसाबै माने खामानि मावनायाव जों लेहेम खालामाखै आरो बयनिख्रुइबो देरसिन हाबाफारियानो जाहैबाय जोंनि रायजो राजाफ्रा जे जिनिसखौ लुबैदों जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि हास्थायदों बे हास्थायनायखौ जों बिथांमोननि गोसोनि खोथाखौ दांनाय बिथांमोननि साननायखौ जोङो सोङै जे जोंनि ओनसोलाव जों खामानि मावोबा जौगानो हागोन जोंनि ओनसोलाव रायजो राजाफोरनि साननाया जेरैबायदि बे जोंनि ओनसोलनि समाजखौ फेदेरनायाव जोंनि समाजखौ जों गोग्गो खालामलांनायाव जौगाहोनायाव जथेस्थ' जोङो माने खामानि मावनो थाखाय बिथांमोनजों लोगो लाफादों आरो बावहायनो रायजो राजाफोरनि हास्थायनाय लुबैनाय बादि जों जेसेबां यूपीपीएलनि कर्मिफोर दङ जों कर्मिफ्रा रायजो राजाफोरजों जयैनो खामानि मावनो थाखाय जोङो साखाफारा जादों रायजो राजाबो जोंजों लोगोसे आवगायफादों